खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 आगस्ट शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो सोरजोंबा बांसावजानो हागौ, बयनिबो गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। वृष राशि। नखरनि खामानियावनो नांथाबना थानो गोनां जागोन, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मिथुन राशि। गावनि अनजालुजों गोसो थोलायनाया बारा जागोन, गोजोन खुसिजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय मुं गोसारनो हागौ, साना जेथो गोनां जागोन। सिंह राशि। हरखाबै देहाया गाज्रि जानो हागौ, नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। कन्या राशि। रांखावरि गैयैनि थाखायनो गोबां जार्लायाव गोग्लैनो हागौ, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। माबा मोनसे खामानि मावनायाव साहसनि गोनांथि जागोन, गोसोखौ दैजों हमना थानाया मोजां। वृश्चिक राशि। गावनि लाजिनायावनो फसायना थानायखौ बुंथिना लानो हायै जागोन, गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन। धनु राशि। गुन गोनां हाबा मावना बयजोंबो मान होजागोन, गोसोआव गोथार साननाय फैगोन। मकर राशि। गोजान लामा दावबायनो मोननो हागौ, नुफेरै जायगाखौ नुनो मोननायनि आसा दं। कुम्भ राशि। सोलोंथाइ लानायाव गोजौ फारसे जौगागोन, थांखि लानाया जाफुंसारगोन। मीन राशि। गोसोआव अगियान साननाय फैगोन, रावनिबो खोथा बाथ्रा खोनासंनाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।